दिनैनि समाव आं बुंगोन XNDP-नि सासे फाग्ला जानो गोनां जानाय दाखोरबारियाव मालायनि गारनाय बेफोरखौ खननानै जानाय अबेबा हाग्राबारियाव उन्दुनानै थागुमालाबायनाय बिनि माखासे दिनै मानसिनि रुप गैयै दिनै गावनि माखासे मा गानदों मा जोमदों माबायदि जानानै दं बिथाङा गावनि देहाखौ दिनै सानस'नो हाला बिनि सायाव दिनै 12 घन्टा 24 घन्टा जालांबाय जोंनि बर' मिडियाफ्रा थांनानै बिथांनि खाथियाव बर' दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ प्रमद बर'खौ गबिन्द बसुमतारीखौ बिथांखौ माखासे ट्रिटमेन्ट लानो थाखाय बिथांनि जेंनाया मा जामारदों बिनि खाथियाव थांनानै माखासे नायबिजिरनो थाखाय दिनै बर' मिडियाफ्रा दैदेनगिरिफोरखौ खावलायनाय जों नुवाखै दिनैनि समाव दायनिगिरिया जानांगोन प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी मालाबा जुदि सोरबा सासेयाबो बेबायदि जायोब्ला आरो मालाबा समाव सोरबा सानैयाबो जायोबा आरो सोरबा साथामाबो जायोबा मालाबा समाव गावनि गोसो बा गावनि माखासे हमथानानै थानाय सिमा बारोबा फाग्लानि दिनै रुप लानानै सोरखौबा अरनो गोनां जायोब्ला मालाबा समाव सोरखौबा लावथि लानानै बुथारनो गोनां जायोबा सानस्लाबनो हायैयाव बिनि दायनिगिरिया जागोन अरायसम प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीया रुजुननांगोन XNDP-आ दिनै जानाय लोंनाय उन्दुनाय दिनै असान्ति उन्दुनाय समावबो पुलिस फैसि गावनि गथ' गथायनि जेंना मोनफ्रोमबो जेंना बेफोरनि दिनै सेकेन्डआवनो सेकेन्ड माखासे साननो गोनां जायो दिनै बेफोरनि माखासे दिनै गावखौ मानसिनि रुपनिफ्राय मानसिनि साननो हानाय बिनिफ्राय दिनै सिमा बारनानै दिनै गावनि थासारिया दिनै मानसिनि रुप दंबाबो साननाय हनाया दिनै फाग्लानि दिनै थासारियाव जायफोर XNDP-फ्रा दिनै जानो गोनां जादों आरो नेक्स्ट बोसोरनैनि गेजेराव जुदि NDP-खौ NDP होननानै जुदि सिनायाबा जोबथे साइडआव थानायफोरखौ जुदि सिनायाबा साफ्रोमबो XNDP-नि जेंनाखौ जुदि सुस्राङाब्ला XNDP-नि जोहोलावफोरखौ जुदि सिनायाबा हयथ' हाजार XNDP-निफ्राय सानस'नो हायै फाग्लानि रुप लानो गोनां जागोन फाग्ला जानो गोनां जागोन मालाबा समाव फाग्ला जानानै जुदि सोरखौबा अरोबा सोरखौबा लावथिजों बुफ्लाङोबा अराय सम दायनिगिरिया जागोन प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी दिनैनि समाव माखासे जों दिनै खोनानो मोननाय नुनो मोननायाव साफ्रोमबो XNDP-आ अखा फैयोबा अखा सेरनाय बार फैयोबा न'आ बुखारनानै लांहां आरो माखासे गावनि गथ' गथायनि गाननाय जोमनाय मोनफ्रोमनिफ्राय जेंना आरो केसनि जेंना जोबथे साइडआव थानायफोरनि न'खरनि जेंना मोनफ्रोमबो दिनै जेंनानि सायाव दिनै माखासे बयनिफ्रायबो देरसिन जेंनाखौ दिनै XNDP-फ्रा रुजुननानै लानो गोनां जादों दिनैनि समाव सोरबा प्रमद बर'आ सोरबा एबसुनि दैदेनगिरिफोरखौबो एबसुनि बारग' माखासे बिथांमोनखौबो दिनै मोजां गाज्रि सावरायनो थाखाय दिनै सम होनो हाया गबिन्द बसुमतारीयाबो सम होनो हाया XNDP-नि थाखाय दिनै 12 घन्टा 24 घन्टा जालांबाय सासे XNDP-नि केदारा फाग्ला महराव दिनै बबेबा हाग्राबारियाव अबेबा दाखोरबारियाव सोरनिबा गारनाय बायदिना मेथाइ सेथाइफोरखौ सोरनिबा खालायफोरखौ दिनै जाखुमानानै दिनै थानो गोनां जादों बिनि दायनिगिरिया अराय सम प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी आरो फैबाय थानाय टाइमाव सोरबाफोर जुदि बेबायदि माखासे फाग्लानि दिनै लामायाव फैनो गोनां जायोबा सोरखौबा सानस्लाबनो हायाव मालाबा समाव बुयोब्ला सोरखौबा अरोबा अराय सम प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीया जानांगोन मानो होनोब्ला जेब्ला NDP-नि सोलोंथाइ लानो थाङो अब्ला NDP-नि थाखानाय संबिजित बायदि गुलि अरनानै समायखिरा लायो अराय सम हारिया गेरेमसा महरै थांनानै थाथों अराय सम हारिनि थाखाय थैनानै थांगोन जेब्ला थाखानाय संबिजित बायदि गुलि अरनानै समायखिरा लायो अब्ला गावनि थै आरो महर मुस्रिखौ हारिनि थाखाय अराय सम गुलि अरनानै समायखिरा लायो